हेलो एवरीवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय सोरबाफोर गोदानै नायगिरिफोर दङब्ला माने गोदानै आंनि चेनेलाव हाबफैदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो लाइक शेयार कमेन्टबो खालाम आरो जाहाथे आङो नोंसिनि मोजां मोजां कमेन्ट्स फरायनो मोननानै जाहाथे आंनि गोसोआ थुलुंगाखांनायजों नोंसोरनिसिम गोदान गोदान भिडिअ लाबोनो हायो बेखौनो आं खावलायहरनाय थाबाय। ओमफ्राय आंना खानाया गिसि ना गुरहैदोंमोन आं एसे साफा सिजाजोबदों बेखायनो खानायखौ लोबाबाबो जाला मोनामगोन बेखायनो आङो लोब्बाय। दा 6टा बारलायबाय लोगोफोर ना सायखांबाय दुगैखांबाय ओमफ्राय दा आङो नाखौ बेसेबां मोनबोखो नोंथांमोननो खिन्थानोसै लोगोफोर। माने आङो सायखांनानै फ्रिजआव दोनना लादों आरोना खिथानि बेसेबां मोनदों नै लोगोफोर आरामसे मोनबोदों नाखौ। अखा हादोंबाबो जोङो माने फावसयनानै थायाखै बिराद जुग्रुबदों आरोना। नोंथांमोननो आङो ना गुरनाय भिडिअखौ लाबोनो हायासै अखा हानायनि खोथा नालाय, थेवबो जों गुरनानै दा मोनबोबाय आरो बेखौनो लायाबा बायनानैसो जानांगौमोन नङा होनबा लोगोफोर। खाथियावनो जिहेथु दै दं ना मोनो अब्ला मानो थाखा गारनानै बायनानै जानो नङा होनब्ला। नायदो लोगोफोर नै आंना फिसालाया बे उन्दुदों ओमफ्राय फिसाजोआ नै बेबायदि उन्दुदों आरो ना। गावनो जिरायनो थाखाय बिफाया बेन्च बानायदोंमोन नालाय ओमफ्राय नै फांखाखौ बेबायदि होनानै लादों आरो नांदोंना नाङाखैथाय नाङाखैनो आरो गोजौथिंसो खारगासिनो बारा ओमफ्राय गाहा नै गावहा होनानै लादों बायदि मोनगासिनो आरो माने सानैबो सल'बाथा खिन्थालायनानै उन्दुलायदोंमोन आरो इसोरो बिसना गंसेयावनो। ओमफ्राय दा मारै जालायखो दसेयावनो आं नासो सायबाय थादोंमोन जिहेथु ओमफ्राय दा बिहा बेयाव उन्दुलांबाय ओमफ्राय बिहा बेयाव उन्दुलांबाय आरो आं ना सायबाय थानायावनो बेबायदि अबस्था जानानै थादों। जेब्ला आं ना सायखांनानै दुगैखांनानै माने न' सिङाव हाबफैयो बेबायदि आरो अबस्थाया नै जि अन्थाव बाथाव उन्दुलांबाय बेस्रा नै उन्दुलांबाथाय जेबो मिथिखाया लोगोफोर। नै दा आङो सियार होथेनानै दोनलांनोसै लोगोफोर। दा नै आङो फांखाखौ बेबायदि होना होबाय जाहाथे मामिनियाव नाङो। ओमफ्राय दा नै आङो टुल आरो नै गावनि सियार फिसा ओमफ्राय कम्बल होथेबाय आरो आङो बायसान्स जुदि गोग्लैबायोबा दुखु मोनैनि आरो लोगोफोर। ओमफ्राय सासेयाथ' नै बेलथाय फिनलायनानै उन्दुफिनबाय। बिसोर दा उन्दुनायावनो उन्दुनाय माने आङो मोनसे खामानि मावना लाग्रोनो नागिरदों। माने जोंहा जयै फिनाय अमा दंबावो खाथियाव, बेनि थाखाय आङो आदार हैनो आरो माने सासे आब'आनो फिखादों नालाय ओमफ्राय जायहा आदार दं बिसोरो हैयो आरो दा बेखौनो आङो हैनानै लाग्रोनोसै लोगोफोर। दै खालाय दंखायो जमा खालामखानाय ओमफ्राय हैनोसै आं हैनानै फैनोसै थाबै। ओमफ्राय एसे दै खालाय दङ गथ'आ दहाय ओंखामखौ मोजाङै जाजोबाखै गारदों बेखौ लांनानै हैदेरनोसै आं लोगोफोर। दा आं थांबाय थानि अमा आदार हैनो। आंना अमा आदारा बुरजा जानानै दङ लोगोफोर। नै अमाया जोंना दा आं आदारखौ लखबनानै होबाय, एसे सिगां होखांखाबायमोननो आब'आ ओमफ्राय दा नै आं होफिनबावबाय आरो नोंथांमोननो देखायनो थाखाय आदार होना होबाय आङो। नायदो नै मागोनि लोगोफोर बियो मागोनि थाखाय फिखाबाय। जा हासुलायबाय आरो नै अमा आदार होखांनानै आथिं सुलायबाय आङो लोगोफोर। ओमफ्राय सुबाबो लाब गैया आरो हनै सासे थोरसिनाया देफु आथिं सुबाय आं नै ओमफ्राय लाब गैया आरोखि दा दै गालांबावखानांगौ। थेवबो एसे सान्थि मोनै सुबाय आङो जिउ जावजाव सुदु लाजिनांगौ दरखार गैया। लाजिनाय गन्थ'आ गैया लाजि नामा खथ्थ'बा बिउटि मालाय। दिदि आलासि फैदों नै दिदि गावदां फैदों। सिखारदो मा एलाय दिदिया नोंखौ नायनो फैदोंना सिखारदो नायदो मा दिदि गावदां फैदों। मोखां सुनोसै मा नै मबाइल बल मा बल
इ आन्दां बिदां माबा बला बोरो होननानैसो नागिरबावबायहाय इ जोंहा नै आलासि सानै फैदों साहा लोंखांबाय जों नोंथांमोननो खिथायासै साहा लोंनायखौ बिदा बिनानाव नुखांखाबाय परमजितखौ ओमफ्राय बे परमजितनि बिनानाव हस्टेलाव थायो नालाय बेरायनो फैदों आरो जोंनाव बिगैखौ नायनो नै हिलिखौ फोजाखांबाय आरोना ओमफ्राय हिलिया उन्दुफिनबावबायसो नै जोंना बियानैया नै मुब्रुं मुसि सिखारनानै फैबाय आरो गासिबो गथ'फ्रानो उन्दुजोबदोंमोन जोंना स्रि स्राय दाउब' बारसिनाय बायदि फोरो मुजिबायाखै ना मुजिबायबो मुजिबाय नेबा माखौ होनो ने आलासियानो जोबनो थाङा नालाय दासान्दि सोरबा गोदान आलासि फैदों साननानै बिस्रा नायफैदोंमोन नै ओमफ्राय नुफैबाय आरो आलासिखौबो ओइ नै खाथिनि आलासि मा भिडिअ खालामदों नोंसोरलाय बिब' बिनानाव सानैजों थांसैनो गाबोन फैफिनदो सानाव थांदो मोनाबाय आलासिफोरा थांखांबाय लोगोफोर ओमफ्राय दा नै जा स्टाडि टाइम जाबाय नै आंना फिसाजोआ फरायगासिनो दे फराय फिसा गोसो होनानै फरायखायोबो आंना फिसाजोआ नायलाय नै हारसिंनो सेस्था खालाम फरायो आरो हरनि 8था जालायबाय आरो नै नुबाय दासो सेंग्रा गोरा बायदि बिहु फालि गानबाय गामसा गानलायबाय नै दासो दुगैखांलायबावदों आसुरित मानसि माला लेखा फरायबावगोन दे ओमफ्राय बेसे थिनबाय थाबावनांगौ दे आङो बेखौ गोख्रै बुगाला सानाव दुगैयासैब्रा बे बार्डस नेम फरायदों मालाय मामिया नै भेरि गुड मामा बेबायदिनो फरायनांगौ सना जों दा स्टाडि खालामबाय थानोसै लोगोफोर ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय बाय बाय मामा बाय बाय